जायफ्रा दख'ना बोखो बोखो मोसानायखौ नायनो मोजां मोनोमोन, मेगन जिलायनाय नायोमोन, नायबावदो दाना माखौबा लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगौब्ला मिथिगौ। खुलुमबाय, आंनि चेनेलनि नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ हरग्रोबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद खालामगोनखौ आसा आरो मिजिंथियो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनो दाबाव। लोगोफोर, मैया खनजिथा बर' बिथांनि सायाव गोबां भिडिअफोरखौ नोंथांमोना नुखाबाय। बिथाङा मा जादोंमोन बेखौबो नोंथांमोना बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो मिथिजोबखाबाय। बिथांनि बागै आं बुंनो थांलिया, जा जाबाय जोबनानै थांबाय। बिथाङा रायजोनाव निमाहा बिबाय। दा लोगोफोर, खोथाया बेसोदि माखासे बिथांबायदिनो सानै साथाम बा गोबाङानो दंबावो होननानै बुंजायो। बिथांबायदिनो गावसिनियावबो फाला फैगोनखौ बिथांमोना मिथिबाय, बुजिबाय, साननो हाबाय। मैया जानाय जाथायखौ लानानै बिथांमोना रियेलाइज जाफिननो हाबाय, गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैफिननो हाबाय। बिथांमोना गाव गावनि फेसबुक पेजजों साफ्रोमबो बर' रायजो राजा, गामियारि बा गावसिनि फल'वार्स बिथांमोननिसिम गावसिनि फेसबुक पेजनि गेजेरजों निमाहा बिबाय। नोंथांमोना स्क्रिनशटआव नायनो हागोन। सना दैमारि आरो लीना ब्रह्म बिथांमोना दिनै गावसिनि गोरोन्थिखौ हमदांनो हाबाय, दा निमाहा बिबाय। लोगोफोर, नोंथांमोना बयबो निमाहा होगोनखौ मिजिंथियो। नाथाय बिथांमोना दिनै खुगाजोंल' निमाहा बिदों ना मादों बेखौ मिथिया। आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना बेफोरबायदिखौ खालामनाय नंलिया। दिनै नोंथांमोना निमाहा बिनानै मास मोनसे बा मास मोनथामसोनि उनाव बावफिनखाबाय होननानै साननानै गोरोन्थियावबो बेफोरबायदि भिडिअखौ आपल'ड दाख्लामसै। नङाबा मैया जानाय जाथायनिख्रुइबो नोंथांमोना बांसिन समयसाखौ नोंथांमोना मोनगोन। आरो दिनै ससियेल मिडियायावल' निमाहा बिनानै मा जानो, गामियाव मोनसे सावरायनाय मेल लानानै बिथांमोननियाव माखासे सोंथिफोरखौ सोंनानै लायोब्ला मोजां। आरो बेफोरबायदि मिटिंखौ अफलाइनावनो दोन, अनलाइनाव दाहो, ससियेल मिडियायाव दाहो, गाज्रि नुयो। अब्ला गोजोनथोंसै।